खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आईसीसी वर्ल्ड कप 2023 आव भारतआ पाकिस्तानखौ फेजेनबाय जेब्ला भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव क्रिकेट गेलेनाय जायो अब्ला बे गेलेनायखौ गेलेनायनि नोजोरजोंल' नायनाय जाया मोनसे दावहा बायदिसो लानाय जायो जाय दावहायाव पाकिस्तानखौ फेजेननो हाबाय जोंनि भारत हादरा जायखौ रोजा रोजा सुबुंफोरा नायनो थाखाय ओंखारबोदोंमोन आहमेदाबादनि नरेन्द्र मदि स्टेडियामाव इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय क्रिकेट गेलेनायखौ नायनो थाखाय 1 लाख सुबुंफोरा नुजाथिफैदोंमोन जेराव मोनसे गाजा गोमजानि गेजेरजों अपेनिं खालामनाय जादोंमोन जेराव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सुनिधि चौहान अरिजित सिंह शंकर महादेवन बिथांमोनहाबो बाहागो लादोंमोन आईसीसी वर्ल्ड कप 2023 आव इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव क्रिकेट गेलेनायाव भारतनि हानजाया गोख्रों गेलेनानै भारतारिफोरखौ थोजासे रंजाहोनो हादों जेराव 7 उइकेटआव पाकिस्तानखौ फेजेननो हादों भारतआ गासै 192 रान बानायनो हादों आरो पाकिस्ताना 191 भारतनि क्रिकेट हानजानि केप्टेन रोहित शर्मा बिथाङा 86 रान बानायनो हादों एसआईआर बिथांमोनहाबो 53 रान बानायनो हादों बिथांमोननि अनगायैबो जसप्रीत बुमराह आरो कुलदीप यादव बिथांमोननि गोख्रों गेलेनायजोंबो भारतआ गोरलैयैनो देरहासारनो हादों फोरमायथिनो गोनांदि रोहित शर्मा बिथाङा खेब 6-4 आरो खेब 6 गल खालामनो हादों आईसीसी वर्ल्ड कपआव भारतआ पाकिस्तानखौ फेजेननाया बेयो 8थि खेब इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव गेलेनाया थांनाय 1992 मायथाइनिफ्रायनो आईसीसी वर्ल्ड कपआव जाबोदोंमोन आरो इन्डिया आरो पाकिस्ताननि गेलेनायखौ जेब्लाबो दावहानि नोजोरजों नायबोनाय जादों गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै थैनो गोनां जादों फिन आसामनि सासे सुबुं अन्ध्र प्रदेशनि काकिनाडा रेलवे स्टेशन खाथियाव बोखांनो हादों गोथै देहाखौ आरो गुबुन सानैया गोमानानै दङ धेमाजि जिल्ला सिमेन्टसापरि पुलिस थानानि सिङाव थानाय सानजारि नोगोरनि 1 नं सिमेन्टसापरि गामिनि शम्भु दासनि गोथै देहाखौ गुबुन रायजोआव बोखांनो हानाय जादों आरो कनक गगৈ आरो महन टगबियाबो गोमानानै दङ जाथायनि सायाव नखरनिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला जाथाय जानायनि सिगांसो शम्भु दासआ न'आव फन हरनानै मिथिहोहरदोंमोन दि बिथांखौ दुथां सुबुंफोरा होसोगासिनो दं आं दिनै रैखा मोननाय नंला आरो आंखौ रैखा खालामहोनानै बुंथिहरदोंमोन नाथाय बेबायदि बुंनायनि माखासे समनि उनावनो शम्भु दासजों फनाव सावरायनो मोनाखै लोगो लोगो जाथायखौ लानानै सिमेन्टसापरि पुलिस थानायाव मिथिहोनायाव सिमेन्टसापरि पुलिस थानानि असिआ शम्भु दासनि फनखौ ट्रेक खालामनानै अन्ध्र प्रदेशनि सासे असिनो फन हरदोंमोन आरो बेनि उनाव जाथाय जानाय जायगानि असिनो केसखौ ट्रेन्सफार खालामहरदोंमोन बे लेखायै 2-3 घन्टासो नागिरनानै शम्भु दासनि गोथै देहाखौ उनाव अन्ध्र प्रदेशनिनो काकिनाडा रेलवे स्टेशननि साखाथियाव मोननो हादों नाथाय बिथांखौ सोर बुथारनाय बेनि सोमोन्दै दासिमबो मिथिनो मोनाखै ओजोंहाय बिथांनि लोगो सानैया गोमानानै दङ दुर्गा फुजानि समाव जौनि गलाया गेवनाय थागोन नाथाय नोंथाङा जौ गलानिफ्राय जौ बायनानै लोंनानै गारि सालायोबा गेदेर खैफोदाव गोग्लैनो हागौ बे खेबनि दुर्गा फुजायाव जौ लोंनानै गारि सालायोब्ला जुरिमाना होनांनाय नङा नाथाय नोंथाङा थोंजोङै गोजा न'नि आलासि जाहैनांनो हागौ एक्साइज मिनिस्टार परिमल शुक्लाबैद्यआ बिथाङा बे रावखौ बुंथिदों आरो जौ लोंनानै गारि सालायनायनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय डीजीपीखौ खावलायदों बिथाङा बुंथिदों दि रावनिबो धोरोमाव फुजानि समाव जौ लोंनांगौ लिरनाय गैया फुजायाव सिबिनोसो नांगौ नाथाय सोरबा जुदि फुजानि समावबो जौ लोंनानै गारि सालायोब्ला बिथांखौ जुरिमाना फोनांनाय जानाय नङा थोंजोङै जोबथेसालियाव थांनांनो हागौ होननानै बुंथियो फुजानि समाव जौ लोंनायखौ हेंथा होग्रा एक्साइज मिनिस्टार परिमल शुक्लाबैद्यआ बिथाङा नाथाय फुजानि समाव ड्राइ डे अदेबानि जौ गलाखौ बन्द फोसावाखै आरो बियो बोरसियाव ना होनानै दैनिफ्राय ना बोननो नाजानायजों समान जादों जायखौ लानानै रायजो राजाफ्राबो बेनि सायाव आसि दिन्थिदों जौ फाननानै सोरखारा गोबां रां मोननायनि थाखायनो फुजानि समाव जौ गला बन्द खालामनो थाखाय एक्साइज मिनिस्टारा थांखि लायाखै होननानै रायजो राजाफ्रा अजद होदों कंग्रेस दोलोआ गुबुन रायजोआव गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोनो हमदों गोबां दैदेनगिरिफ्रानो कंग्रेसआव आखाइ हमहैनायनि उनाव जायफोर कंग्रेस दोलोनि खामोन आरो गुबुनाव थांबायमोन बिथांमोनहाबो फिन कंग्रेस फारसे फैफिननायखौ नुनो मोननाय जादों पान्जाबाबो कंग्रेसनि बारा गाहामैनो बारदों थांनाय 2022 मायथाइनि बिसायख'थियाव कंग्रेस दोलोखौ एंगारनानै थांनाय 4 बारग' मन्थ्रिफोरा फिन कंग्रेस फारसे फैफिननो थिरांथा लादों 4नि मादाव 3 बीजेपीनि आरो गुबुन सासेया आकाली दलनि
साथाम बिजेपिनि बारग' मन्थ्रिफोरनि मुङा जाहैबाय फारियै राजकुमार वेरका, बलबीर सिंह सिद्धू आरो गुरप्रीत सिंह कांकार। बिथांमोना कंग्रेस दलाव फैफिनसिगोन। बिथांमोननि अनगायैबो आकाली दलनिफ्राय हंस राजन, डक्टर महिंदर सिंह रिनौआ आरो जीत महिंदर सिंह सिद्धू बिथांमोनाबो कंग्रेस दलाव आखाइ हमफैसिगोन। बिथांमोना दिल्लीयाव थांनानै कंग्रेसनि जेनेरेल सेक्रेटारि के.सी. वेणुगोपाल बिथांखौ लोगो हमनानै कंग्रेसआव फिन फैफिननो हास्थायनायखौ फोरमायथिदों। ओजोंहाय कंग्रेस दलखौ एंगारनानै थांनायनि उनाव फिन कंग्रेस दलाव फैफिननो नागिरनायखौ लानानै बरायदों कंग्रेस दलनिफ्रायबो। हाग्रानि मैखुन जानायाव सांग्रां जा। मोजाङै सिनायालासे हाग्रानि मैखुन जायोब्ला खैफोदाव गोग्लैनो गोनां जानो हागौ। मानोना बेबायदि जाथाया गोबां जाबोबाय। फिन उदालगुरिनि डिमाकुसियाव मैखुन जानानै नखरसेनिनो 7 सुबुंफोरा खैफोदाव गोग्लैदों। डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय 1 नं सनाजुलियाव जादों बे जाथाया। हाग्रानि मैखुन जानाय लोगो लोगोनो नखरनि 7 सुबुङा बिसाव गोग्लैनो गोनां जादों। लोगो लोगोनो बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय 108 एम्बुलेन्सनि गेजेरजों डिमाकुसि मडेल हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय लाबोनाय जादोंमोन। नाथाय गोब्राब जानायलाय गोजौ फाहामथायनि थाखाय बिथांमोनखौ उनाव उदालगुरि सिभिल हस्पिटालाव दैथायहरनाय जादों। दा बिथांमोनहा एसे साबसिनाव फैबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों। मैखुन जानानै बिसाव गोग्लैनाय नखरसेनिनो 7 सुबुंफोरनि मुङा फारियै प्रीतम कर्मकार 16 बोसोर बैसोनि, रुक्मिणी उरां 40 बोसोर बैसोनि, मणि कर्मकार 14 बोसोर बैसोनि, प्रियंका कर्मकार 30 बोसोर बैसोनि, प्रिया कर्मकार 27 बोसोर बैसोनि आरो प्रदीप कर्मकार 55 बोसोर बैसोनि। चिरां जिल्ला भारत भुटान सिमना ओनसोलाव फिन मैदेरनि उदखार। चिरां जिल्ला भारत भुटान सिमा ओनसोल 1 नं खाग्राबारियाव बिनजु नार्जारिनि न'आव हाग्रानि मैदेरा फैनानै सिलिंखार खालामफैदों। मैदेरा न' बां सिफायनायजों लोगोसे चेयार टेबोलफोरखौबो सिफायलांदों। लोगोसे न'आव थानाय 32 केजि माइरंखौ माखासेखौ जादों आरो माखासेखौ सेरखाय बेरखाय खालामदों। बेनि अनगायैबो संख्रि बायदि बायदिखौ जानानैबो सिलिंखार खालामलांदों। फोरमायथिनाय बायदिब्ला मैदेरा उदखार खालामफैनाय समाव न'आव सासेल' फिसाज्ला दंमोन। बिथाङा खुनुरुखुमै मैदेरनिफ्राय जिउ रैखा मोननो हादों होननानै मिथिहोदों। मोनसे गेदेर खौरां, हामास उदखारि हान्जानि 2 सिनियर कामान्डारखौ गावथारनो हाबाय। इजराइल हादरा जेरै खोथा होदोंमोन एरैनो हामास उदखारि हान्जानो फिननायखौ होगासिनो दं। जायनाखि हामास उदखारि हान्जाया इजराइलनि सायाव सिगां गाग्लोबग्रोदोंमोन आरो जेरै हायो एरै गावग्लुंदोंमोन, बेनि गेदेर फिननायखौ लानो थाखाय थाग थियारि जानानै था होनानै इजराइल हादरनिफ्राय हुमखि होदोंमोन। दा जेरै हुमखि होदों एरैनो मावगासिनो दं इजराइल हादरा। हामास उदखारि हान्जानि 2 गागि कामान्डारखौ गावथारनो हाबाय। 2नि मादाव सासेया एयारफर्सनि हेड मुराद आबु मुराद, जाय हामास उदखारिफोरनि गोजौजों गाग्लोबनायखौ गासैबो सामलायदोंमोन। हामास उदखारिफोर थानाय हेड क्वार्टारफोरखौ टार्गेट खालामनानै इजराइल हादरनिफ्राय एयार स्ट्राइक खालामनायाव मुराद आबु मुरादा थैनो गोनां जाबाय। गुबुन सासे हामास कमान्ड' फर्सनि कम्पानि कामान्डार मुङा आल-कादी। हामास उदखारिफोरा इजराइल हादराव हाबनानै सरासनस्रा सुबुंफोरखौ गावथारहैनाय आरो इजराइलनि आर्मिफोरखौ गावग्लुंहैनायनि बिथां आल-कादीआबो सासे दैदेनगिरिमोन। नाथाय दा इजराइलनि गाग्लोबनायाव थैनो गोनां जाबाय। इजराइल सरकारा खोथा होनाय बायदि हामास उदखारिफोरनि सायाव थाद'नाय गैयै गाग्लोबगासिनो दं। जायनाखि बे दावहाया उदखारिफोरजोंसो, बेनिखायनो गाजायाव थानाय सरासनस्रा सुबुंफोरखौबो जिउ रैखाथिनि थाखाय हामास उदखारि हान्जा थानाय जायगाखौ एंगारनानै खोला फारसे थाहैनो थाखाय इजराइलनिफ्राय बिथोन होखानाय जादों। पेलेस्टाइननि हेल्थ मिनिस्ट्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला इजराइलनि गाग्लोबनायजों पेलेस्टाइनाव दासिम 2215 सुबुङा थैबाय आरो इजराइलाव दासिम 1200नि गोबाङा थैबाय। जायनाखि हामास उदखारिफोरा इजराइलनि सुबुंखौ हमनानै गावसोरनि आवथायाव दोनहैदोंमोन, बैफोर जायगायावबो इजराइल हादरनिफ्राय गुलि गावहैनानै इजराइलनि सुबुंफोरखौबो रैखा खालामनायनि हाबाखौ मावगासिनो दं। जायनाखि पेलेस्टाइनाव गोबां सुबुंफोरा बुथार जाबाय, बेनिखायनो गोबां मुस्लिम हादरफोरा पेलेस्टाइनखौ मदद होनानै ओंखारबोदों। जोंनि भारत हादरावबो मुस्लिम आइजोफोराबो हिजाब गाननानै पेलेस्टाइन हादरखौ मदद होनानै धर्ना होदों। फोरमायथिनो गोनांदि हामास उदखारि हान्जाफोरखौ मदद होनानै हामासनि माखासे दैदेनगिरिफोरखौ फ्रिडम फाइटार अदेबानि उदांस्रिनि थाखाय नांग्रा होनानै लण्डन, बांलादेश आरो जोंनि भारतनि कलकातानि माखासे मुस्लिम धोरोमनि सुबुंफोरा लामायाव ओंखारनानै इजराइलनि हेंथा धर्ना होफैदों। बेनि अनगायैबो जायनाखि गाजायाव लोंनाय दै आरो जानाय आदारनि थाखाय आंखाल जाबाय, बेनिखायनो खाथिनि हादर इजिप्टनिफ्राय गोबां सुबुंफोरानो बिखुङाव दै बानानै दै होफैनायखौबो नुनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला इजराइलनि एयार स्ट्राइकजों 2000निबो गोबां सुबुं अनजिमा थैनायनि अनगायैबो 1300नि गोबां बिल्डिंफोरा थेर बेथेर जाबाय।
बरपेटायाव जादों गिथावना जाथाय दुथां बिफाया बिसि आरो फिसाजोखौ बुथारदों गोबौ रुवाजों गाग्लोबनानै बिसि आरो फिसाजोखौ गाग्लोबदों जायनि थाखाय जायगायावनो थैनो गोनां जादों बिसि आरो फिसाजोआ बरपेटानि गांधीनगर ओनसोलाव सोमजिदों बे जाथाया थैनाय बिसिनि मुङा बिनिता दास आरो फिसाजोनि मुङा हिया दास ओजोंहाय दुथां बुथारग्रानि मुङा ऋषभ दास बिथांखौ दा पुलिसा हमबाय फोरमायथिनाय बायदिब्ला दुथां ऋषभ दासआ थांनाय 8 बोसोर सिगांबो गावनि बिनानावनि आसिखौनो दानस'दोंमोन दाफि नखरनि जेंनाखौ लानानै गावनि बिसि बिनिता दास आरो फिसाजो हिया दासखौबो दानथारबावबाय दुथां ऋषभ दासआ गोजोन्थों खौरां बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि मानास अट' श'रुमा लनकाम एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों फुजानि थाखाय जोबोद मोजां अफार होदों मानास अट' श'रुमाव नोंथाङाबो फुजानि थाखाय मटरसाइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन नोंथाङा जुदि गोजान जायगानिबा बा मानिबा जाहोनाव श'रुमसिम फैनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ लांफैनो हायाखैबा नोंथाङा जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया मानोना मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांनि थाखाय हम डिलिभारिनिबो राहा खालामनानै होदों बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन बेफोरजों लोगोसे नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन जायखिजाया गारियाव टेंकि आबुं जाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन फुजानि थाखाय गोदान मटरसाइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथाङा थांखि दंब्ला बेनो नोंथांनि थाखाय साबसिन खाबु नोंथाङा गोख्रैनो मानिकपुराव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटरसाइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों